YouTube आरो बेनि नायगिरि भिउवार्स लोगो नोंथांमोन खुलुमबाय आरो दिनै बे गोदान भिडिअआव गासिखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। अब्ला बयखौबो मोजाङैनो दं होनना आसा खालामना दिनै बे भिडिअखौ जागायनोसै। आं दिनै मोनसे खामानियाव थांनो होनदों, नाथाय दिनैनि खामानिया दुब्लिनि खामानि नङा, आबादनि खामानि नङा। बेयो जाबाय एसे ड्रिमनि फारसे थांनाय खामानि एबा पेसन, गावनि पेसनखौ मावनाय खामानि। बेनो जाहैबाय मोनसे शुटिं दंबावो जोंहा। दाखालिनि आर'नाइ गांसे आर'नाइ मोनसे शर्ट फिल्म बानायनायनि जेनेबा टिमानो बानायहांदों। ओमफ्राय बेयावनो आङो थांनो नागिरदों एसे ओरैनो। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायलांबाय थागोन। अब्ला थौदो नायखुमानाय बिले आयनाखौ नायखुमाबाय। गाइस जों दा शुटिं खालामगासिनो मोनसे जेनेबा शर्ट फिल्मा जाहैबाय जोंनि बै आर'नाइ गांसे आर'नाइ फिल्मखौ बानायग्रायानो, जायनि मुङा जाहैबाय मैखुन फिल्म प्रडाक्सन। बेनि बेनारावनो मोनसे गोदान शर्ट फिल्मनि मोनसे शुटिं जागासिनो। स' बिनि शुटिंखौ दिनै जागायदों। आरो जोंनि खाथियाव दङ नै बिथां देबसिं बसुमतारी आदा। बिथाङानो जाहैबाय लिरगिरिया, गांसे आर'नाइनि लिरगिरिया बिथाङानोमोन। आरो देग्लायनि जा बानायगासिनो दं मोनसे शर्ट फिल्म, बेखौबो बिथाङानो लिरदों। स' आदाया माबोरै माने मिजिंथिदों थारमाने? लोगोफोर, आं आसा खालामदों थांनाय आर'नाइ फिल्माव जाबायदि जोङो साबस्क्राइब बा लाइक बा भिउवार मोनदों, बे दाहार फिल्मावबो बेबायदिनो मोनगोनखौ नोंथांनिफ्राय मिजिंथिबाय। जायखिजाया माने देग्लायनि फैनो गोनां शर्ट फिल्मनि मुङानो जाहैबाय दाहार। माबायदि दाहार नोंथांमोना उनाव नुनो मोनसिगोन। अब्ला नोंथांमोना नायनो थाखाय बै मैखुन फिल्म प्रडाक्सनखौ साबस्क्राइब खालामना दोन, जाहाथे फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नटिफिकेसन मोननो हायो। बिनि उनाव जोंहा मोनसे दंबायो, लारि लारि फैबाय थागोन, जों कन्टिनिउ बानायबाय थागोन, सम दिहुनना बानायबाय थागोन आरोना। बै स्कुलावनो जों फरायोमोन आगोलो क्लास 10 सिम। आरो दा नै जों बे दखानावनो शुटिं खालामदोंमोन। मोनसे सिन जोब्बाय, अलमस्ट जोब्बायानो जायो। दिननो फार्स्ट बे जाबाय धनन्जय, नोंथांमोना नुखाबाय आरो सल'बो खोनासंखाबाय। आरो बिथाङानो जाहैबाय रुपम आदा। बिथाङाबो गांसे आर'नाइयाव एक्टिं खालामखांबाय। बिथाङाबो मेथाइ रोजाबो आरो दा नै एक्टिंआवबो एसे बाहागो लाबाय, जागायजेनबाय बाहागो लानो। आसा खालामो बिथांनिफ्राय गोबां फैनो लागा मोनबावगोन। बाइक रोंखाया नालाय, खारनो हाबानो दे बाइक रोंगौ बेथ' जानो हायाना। जोंहा बिथाङा मोनसे इउटुब चेनेल दङ गोदान, बिथाङा बेनि थाखाय भिडिअ बानायगासिनो। आं गोजान लामा थांबा नै फंबायखौ लांफाबाय थायो। बेखौ मोनाबाथाय आङो माने थाङा आरो। बे जाबाय जलागाव सक, साइकेलजों थाङोबाबो जलागाव माने दुमनि आरो सिमलानि गेजेराव बाइकजों दं। थांनाय एखेयानो जायो। आं माने बाइकखौ साइकेल बायदि लासै लासै सलायो नालाय, गथिखे आङो दुमनि आरो सिमलानि गेजेराव, माने दुमनिनि खाथिसिन जायो, सिमलानि एसे गोजान जायो। नै आदायाबो मोनसे इउटुब चेनेल दङ। मा चेनेल नोंथांनिया? टिके एन्टारटेनमेन्ट। नोंथाङा बेयाव मा भिडिअ होयो? माने बायदिसिना होयो आरो ने, ब्लगफोरबो होयो। ब्लग बांसिन फिसा फिसा ओरैनो निजिनि ब्लग खालामनाय। माने बारा गोजाम नङा माबाया चेनेला, गोदानसो। नोंथांमोना सार्च खालामहैनानै साबसक्राइब खालामो ना मा खालामो नोंथांमोननि गोसोसै। स' जोंनि देग्लायनि हिर'आबो जाहैबाय नै बिथाङानो, गांसे आर'नाइ सावथुननि बा शर्ट फिल्मनि हिर' लानाय मिस्टार जोंदाव बर' आदायानो। स' नोंथाङा बेनिफ्राय माबायदि एक्सपेक्ट खालामदो देग्लाय? माने गोसोखौ अलप मोजां नांदो आरो ना, माने जोंनि ओनसोलाव जोंनि गामि खाथियाव बेफोरबायदि जोंनि एरियायाव एक्टिं खालामनाय रावबो गैया, गैफेरामोन जेनेबा शर्ट फिल्म बानायग्रा जेबो गैया, माने बेनो फार्स्ट आरो मैखुन फिल्म प्रडाक्सनानो। ओमफ्राय नोंथाङा बिदि सानखादोंमोन नामा दि जेनेबा गांसे आर'नाइया एसेबां भिउस थांगोन, जेनेबा खम समनि मादावनो? साननायालाय सानाखैमोन इफोरबायसा, जेनेबा जोंनि फार्स्टबो जाहैबायना, एसेबां मोनगोन होननानै सानाखैमोन आरो। जेनेबा गामिनि अनसायनाय, जोंनि लोगोफोरनि अनसायनाय, नायग्राफोरनि अनसायनाय, बेयाव एसे थांबाय आरो। जियानो जा माने गुबुननि थाखाय बेफोरो 15K बा 10Kफोरा खम जानो हागौ, नाथाय जोंनि थाखाय माने गोदान हिसाबै बुरजा आरोना, माने जानला मोनला मोननो हाया बेबायदि भिउसखौबो। स' जों एसे गोजोननाय मोनदों। ओमफ्राय दा जोङो नै नेक्स्ट शर्ट फिल्मखौ जों बानायनो जागायबाय। एसे इमान बेस्थ'फोरनि मादावबो माने आबाद गायनायफोरनि मादावबो माने सम दिहुननानै जोङो मावबाय आरोना।
आसा खालामो नोंथांमोना नेनानै थागोन। जोङो मोनसे न'खराव शुट खालामफैबाय दा नायबाय केमेरा मालिक हि इज द केमेरा अनार ट्राइपड गैया बेखौनो रोखामाला दिखांला दिनैथ' सान मन लागामोन दाबो मन'वाखै सानखौ माने सान मननाय माने जों जायखौ सान मननाय बुङो बेथ' सान मननाय नङा अब्लाबो दाबो साना दं नै isi मा खालामो र' isi माने इसखौ मिडिलआव दोननांगौ थारमाने नङाबा र' इदिट मा जायो थारमाने र' खर'खौ थारमाने सिमायाव दोननो हालाय होमबाथाय जागोन दे जाबाय क्लियार होदो दे क्लियार खोनादों सिमाखौ दोनना थारमाने खर'खौ सिमायाव दोनना जाबाय दे आं रलिं एक्सन माथो खालामबावनो आरो साख्रि नागिरनो मेंग्लिलांबाय जायासो जाया काट बे बाराव जाबा जाथों जायाबा बेंगालरावनो बिरलांसै आं Action. Mulai entry. Mana? Action. अब्ला लोगोफोर दिनै बे भिडिअआ बेखिनियानोसै मोजां मोनोब्लाथाय नोंथाङा मिथिगौ मा खालामनांगौ अब्ला बयनिसिमबो गोजोन्थों गुड बाय बुम